खुलुमबाय, आंनि मुङा थरायना बनिता बर'। इं 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज मेथाइ रोजाबनाय बादायलायनाय हाबाफारियाव आं भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खाग्राबारि बिया बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय दहलासोबा गामिनिफ्राय आरज बादायनो आवगायदों। बेनिनो सेथि देंखोनि हांख्रायनाय आरज जोंसारबाय मेथाइखौ रोजाबनो सानदों। बेखौ सुजुदों मानगोनां चन्द्रकान्त बसुमतारिया। आं दा आरजखौ जागायनोसै। जोंसारबाय